गिबियावनो आङो सुक्तिखारि बिथांमोनखौ बुंगोन सुक्तियावनो बे जिनिसखौ इनक्लुड खालामनांगौमोन बे जोबोद गोरोन्थि जादों बले सुक्तियाव बे जिनिसा हाबफाखानांगौमोन जे रन्जन दैमारि बे एनडिएफबिनि चिफ लोगोसे जेसेबां एनडिएफबि केडारफोरनि जेसेबां केसफोर दङ कर्टआव डेजिगनेटेड कर्टआव बा गुबुन गुबुन आदालतफ्राव जेरै सिबिआइ नियाफोरनि आदालताव जायफोरनाखि अभिजुक्त जानानै दं दोषि जानानै दं बेफोर गासिबो केसा उइद्र जानांगौ रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनांगौ बे खोथाफ्रा सुक्तियाव हाबखानांगौमोन आरो सुक्तियाव हाबोमोनब्ला निश्चय बिथाङा दिनै गसिगौमोन दा सुक्तियाव बे जिनिसखौ जोंनि प्रमद बर' आरो बै सुक्ति सहिकारि जे दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ सोफानो हायैया दुखु गोनां बाथ्रा जादों आरो बियो जोबोद माने बर' हारिनि थाखाय गाज्रि आरो दुखु मोनथाव जादों जों बेखौ खुनु पर्दायै गनायनो हाया आरो बे हिसाबै थाबैनो जे लामाखौ लायोब्ला रन्जन दैमारि बिथांखौ गहोनो हायो आरो जे लामाखौ लायोबा गुबुन केडारफोरनि जेलनि केसफोरखौ उथायनो हायो बे लामाखौ लानांगौ आरो एनडिएफबि केडारफ्रा जिहेतुके सारेन्डार खालामबाय बिथांमोनखौ थांनानै थानायनि रिहेबिलिटेसननि आरो लाइभलिहुडनि थांनानै थानायनि निश्चय राहा होनांगौ आरो बेनि थाखाय बे एनडिएफबि केडारफोरखौ बैसो आरो क्वालिफिकेसनखौ नायनानै सिभिल सार्भिस पेरामिलिटारि फर्सेस पुलिस बर्डार सिकिउरिटि फर्स सिआरपि जेरावबो बिथांमोननि केडारखौ एपइन्टमेन्ट होनो बा एंगेजमेन्ट खालामनो सुक्ति सहिकारि बिथांमोनहा नाजानांगौ बेखिनिखौ जों रायजो राजाया लुबैयो आरो बेवहाय जोंबो हायोब्ला मदद होनो नाजागोन बियो खुनु राजनिति हान्जाजों लोब्बा गैया जोंहा मेइनलि जोंनि जातिनि गिदिर गिदिर इस्युफोरनि सायावल' जोङो नांगोन सानगोन आरो खामानि मावगोन दरकार जायोब्ला जोङो सरकारजों आल'सना बिलोचनानि दारै बेफोरखौ सुस्रांनायनि जों राहा लामा लागोन जोङो बबेबा खुनु मोनसे राजनिति हान्जानि आन्दाराव गैया आरो थानायबो नङा बे जोंनि थांखि नङा जों मालाबाबो राजनितिकआव आखाइबो होआ नाथाय जोंनि माखासे इस्युफ्रा राजनितिजों लोब्बा थानाय जानो हागौ बे बेलायाव जोङो खोथा बुंगोन दिनै गसाइगाव हाब्रुबिलाव थानाय कमिउनिटि हलाव जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट अल बर' सिनियर सिटिजेन्सफोरनि मोनसे जेनेरेल मिटिं जानानै थाङो आरो बे जेनेरेल मिटिङाव गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटि अल बर' सिनियर सिटिजेन्स फरामखौ दाफुंनाय जायो बेवहायनो नुजाफैनो हादों जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार आरो सेन्ट्रेल कमिटिनि वार्किं प्रेसिडेन्ट डक्टर दिननाथ बसुमतारी सार आरो जेनेरेल सेक्रेटारि आं श्री अमर सिंह ब्रह्म दिनै गसाइगावनि जोंनि सिनियर सिटिजेन माखासे बिथांमोननि हांख्रायनायाव बे मेला जानानै थाङो दा आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटि अल बर' सिनियर सिटिजेन्स फरामखौ दाफुंनो हानाय जायो बे अल बर' सिनियर सिटिजेन्स फरामनि गाहाय थांखिफ्रानो जादों जे जोंनि दुलाराय बर' माहारिनि थैनाय थांनायनि इस्युफोरनि खोथाफोरनि सायाव जोङो जेब्लाबो सानगोन हगोन आरो बर' हारिनि अलखदाव गोलैनो नागिरनाय जिखुनु जेंनानि एगेन्स्टै जोङो जुजिनो नाजागोन सरकारजोंबो जोङो सावरायनो नाजागोन जाहाथे जोंनि बर' बा ट्राइबेल माहारिया खुनु पर्दायाव अलखदाव गोलैया दिनैनि दिनाव जोंहा गोबां हारिनि खहा जानाय जोङो नुनो मोनदों जेरै बिटिसि सुक्तियाव मोनखानाय माखासे पावारफोरखौ बिटिआर सुक्तियाव बेखौ खोमानाय जादों गोमाहोनाय जादों बाद होनाय जादों जायनि फलाव दिनै बिटिसि सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा खुनु धरननि मोजां खामानि मावनो हायाखै बेफोरनि सायावबो जोङो सिन्था खालामदों आरो बे बिटिआर एकर्डखौ गाज्रि माखासे दफाफोरखौ जोङो होबथानो थाखाय जोङो जेब्लाबो नाजागोन मोजां दफाफोरनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा बेबादि गोबां हारिनि अलखदफोरखौ जोङो नुनानै दिनै बर' माहारिखौ आरो बेनि जोलै हान्जाफोरनि जे दैदेननायफोरखौ माने थिग लामाजों दैदेननायाव जोंबो बोराय बा गागि आफादाबो एसे मदद होनो हागोनखौ जों सानदों आरो जोङो जुनियर जायफोर दा लिडिंशिप लादों बिथांमोनखौ लासैनो बुजायनानै राइट पाथजों जाहाथे हारिखौ दैदेनहोनो हायो जों बेखौ नाजागोन जेबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोदोनिफ्राय जोङो बर'लेण्ड मोनसे डिमान्ड खालामबोदों बे बर'लेण्ड स्टेट डिमान्ड खालामनायावबो जुदि बर' रायजो राजाया संग्राम खालामोबा बे संग्रामाव जोङो मदद होफागोन